देलायनायफ्राव सिथोङा थोंथारलै माबार हाखु दाखु लिंहरनायफ्रावबो फालिफ्राबो थाबबो जाया जायो आजिखालि सिख्लाफ्रा बेबायदि फालिखौसो लाखायो होलासो आरो बेरायहैनो आयै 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 मा जालायखो बे गथ'आबा आंबो बावदोंसो दिनैथ' आंनि जोनोम सान जानो हागौ फिसाजोआ माबा मोनसे लाबोदोंदां थांथारसैहां थाब थाबनो हा मा जाखो माबा फैसा एसे नांगौमोन लोगोफ्रा सेन्टाराव बेरायनो लिंहरदों नालाय ओंखायनो ए नों आंनाव फैसासो बिदों आंलाय सानदों आंनि दिनै जोनोम सानखाय माबा मोनसे होफैदों साला सामफ्रामबो फैसा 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 फैसालै बेलाय गथ'आलाय खांनायनिफ्राय खाङैयानो साबसिनमोनलां बे गथ'खौ आजां गाजां फैसा उन्दैयावबो उन्दै अयथासार जाखायोमोन बियो आयु नोङो आरो दाबो देरनानैबो देलायनायनि माबा लिपस्टिकलाय आंबो फोनो र' होमबाबो गासिखौबो फैसा फैसा बिनायल' एखे रागा जोंबा नै सिदायनि आंजों होन नामाहाय माथायावनो बाराखौबाथाय